Guys, जों दिनै आंनि आगोल टिपुनि लोगोनि न'आव फैदों नै रजि नै ओमफ्राय रलार स्केटिं सोलोङो रलार स्केट होनोना बेखौ सोलोंगासिनो नै मालाय मोसानो हालायबाय र' स्रां नुवाखै बारदाय गान होनाय गान दे खालामनानै देखायलाय मोसानानै ओरैनो खालामनाय ओरैनो शिमि शिमि Three. Dia bos ada. Ay, galikan. Wow. मुझे भी करना है Gising na ya. Ayo galikan bro. Yeah, Ayo galikan. Tupu nang खालामनायनि उनाव आं खालामगोन दे दे तुपु आं गानगोन दे तुपुआ बारदे गिया नालाय मारै थाबथाखाबाय मैयासो फैदोंमोन जोङो रजिनि न'आव ओमफ्राय मालाय वन डे आवनो थाबाय अभी मुझे नहीं आता है मुझे कोशिश करना पड़ेगा माने आं गसंनो रोंबाय आरो खिन्थु दाबो थाबायनो रोङाखै आगैमोन बायदि मालाय बेहाथ' मोसानोबो रोंबावबाय सानैबो मालाय मोसानायथ' बुवाखै आगारनानै खनसे ओरैनो आरो बेबो नै मोनसेल' र' आरो बेबो नै बिदि मोनसेल' आरोना अबेनिफ्राय बिहरदों एमाजन ना फ्लिपकार्टनिफ्राय बिहरदोंनो रलार स्केट्स होनबानो मोनगोन आरो नोंथांमोननोबो नांगौबा अर्डार खालाम एबार आं खालामनायसै आं गाननायनो दे आं गाननायगोन इसको आटा भी नहीं है टॉर्टोइस जैसा चल रहा है हाँ अगर मैं गिर जाऊंगी तो वाव लाइट इदि खालामबाय थाबा गोलैयो नायनानैनो बावबाय खुलुमबाय हेलो एवरीवन इट्स प्रज्ञा बसुमतारी नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव बरायबाय बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय स' दिनैनि ब्लगाव दाहाय जोङो बेलासियाव गामियाव प्रग्राम जागासिनो दं आरो बैसागुनि स' बेहाय थांगोन आरो लक्ष्मी आरो आंखौ मोसानो थाखाय लेंहरदों आरो डुवेल जेबो प्रेक्टिस गैया दासो 1 आवर पहले बोला है हमें कि नाचने के लिए मतलब हमें बुलाया है नाचने के लिए तो पुराना गाना ही हम लोग नाचेंगे अभी बाद पे लक्ष्मी आएगी मतलब अभी आ रही है
अभी हम लोग प्रैक्टिस करेंगे सो माने मैया आरो दिनै ना बैसागुआ सो मैया बिदिनो कम्पिटिशनफोर जाखांबाय पोएम रिसाइटेशन मोसानाय बिसोरनि सबनि कम्पिटिशन जाखांबाय आरो दिनै प्राइज डिस्ट्रीब्यूशन ओमफ्राय आर्टिस्टफोरनिल' आरो पता नहीं बस आबाई सुलेखा पता है वो हम लोगों का गांव का ही है सो उसे ही बुलाया है और देखते हैं कैसा होता है आज का बैसागु तुम क्या खाओगे ये तो नाचेगा नहीं तुम नाचोगे दखना पहन के जाने से अच्छा था चलो इफ़ यू आर इंटरेस्टेड वॉच द वीडियो टिल द एंड और अगर आप नए हैं मेरे यूट्यूब चैनल पे तो अब तक सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ सब्सक्राइब एंड क्लिक द बेल आइकन लेट्स स्टार्ट गाइस आं दा रेडी जाबाय और लक्ष्मी तो बाहर है सो गाइस आप सब बोल रहे थे कमेंट पे लक्ष्मी बहुत दिनों से नहीं आ रही है ये रहा लक्ष्मी लेट्स गो मैंने इसलिए प्लास्टिक ओए संजय धक्का दिया जोंनि मोसानायखौ ससे ससेल' देखायबाय मानोना इउटिउबाव होखाबायमोन आरोना बे मोसानायफोरनि फुल भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैबा आङो डेसक्रिप्शनाव लिंकखौ होगोन
बाय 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 दिनैनि vlogखौ बेयावनो फोजोबसै नोंथांमोना मोजां मोनोबा like share comment and make sure to subscribe don't forget to click the bell icon thank you for watching bye bye